गोदाना अबेनि जाखो हा सबायझार आदसा दे हौवा गोदानालाय फानबारि आदसा दे हेलौ गाइसमोन नै दासो हाबजेनदों जों गेट मोखांनिफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअ मा दं मा गैया देखायलांबाय थानोसै आङो नायलांबाय थादो होनबा लेट्स गो दखान गोजा बेदर फाननाय घुगुनि फिथा दखान जानाय लोंनायनि मारै हटेल नो बियो पुरी चाउमिन लक्ष्मी हटेल सांग्रेमा गलानो जानाय लोंनायनि गोजालै ओरैजाय जोंनि एक्सपो ड्रेस पुरानाखौसो लाबोलाबायो खोमालै नायदिनखा खोमा मडेलानो कमला फिथाइ थायलायबाय नै गोमोन खालायनाय गेस बेलुना बुरायदों बिराद मानसि गुवारना जायगाया ओरै एक्सपर्टथिं थांसै गेटआ मानसिफ्रा जाहांबायलै जों मेथाइ रोजाबनाय आयदाखौ लाबोबावगोन जोंजों लोगोसे दंबावो काश्मीरि ब्रह्म केसेट आर्टिस्ट जोंनि बिजनि ओनसोलनिनो जाखांफुनाय हाबलांसिदों टिकेट दाननानै बबेथिं ओइथिंसो खोमा टिकेट दाननांगौआ खोनाफेराखै खोमा सागोलाव मोसानाय सिङाव हाबलांसै जों दा नै बिराद भिर माखासे बैजोंबो थांनो हायो बैजों माखासे थांदों बैजों
आराम बुस्थु बानायदों मैदेर मै जा आराम बानायदों इलाय मा दाउ हा धनेस आराम बानाय 8,900 नंबर प्राइसआ ओरै लेखा गोजा खिताब दौदिनि मोसागासिनो गथ'फोर गेलेग्राया मा नायनोलै नायनायखौनो नायनाय एबा मा फिथाइ কি বস্তু এটা रामफल गेस्ट्रिक এইটো কেঁচা হালধিৰে খুন্দি কৰি খাব লাগে ৰসটো ৰাতিপুৱাই খাই দিলে হ'ল মানে এনেকৈ টুকুৰা কৰিব এনেকৈ টুকুৰা কৰিলে হ'ল কৰ পৰা আনছি দুটুকুৰা তিনি টুকুৰা কৰে এটা তিনি টুকুৰা হ'ব তিনিদিন খালে হ'ল যিমান পুৰণি হওক 50 টকা এটা এই মানুহ লৈ থাকে এইটো বহুত বিক্ৰী হৈছে এতিয়া ইয়াৰ পৰা বহুত বিক্ৰী হৈছে এইটো উপকাৰী বস্তু কিমান লৈ যাবা দিম 40 দিল আপোনাৰ কাৰণে দিছোঁ যাওক এইটো গেছৰ কাৰণে ভাল দোকান লেখা দোকান দখনা दखना बायदों नामाफ्रा मानसिफ्रालाय दखना दखान आरो बेरायदों आसानो दखनासो बायनो फैदों ना आब' फुजिखौसो नायनो फैदोंथाय ड्रेस बायनो फैदों ना आब' फुजिखौ नायनो फैदों दे खमजोबलायबाय रावबो बायग्रायानो फैया खोमा नुवाखै मानसिफोरा आब' फुजिनि दखानावल' फिर मानसिफोरा देग्रा थौसिफ्रा आरामथार गिलासफोरा नै
मोनसे बायदों बेसे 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 खम होखो मा दंफांनि बेफोरो सिगुन दंफां सिगुन ससेल' डाइरेक्ट नङा माने फानफैलाय लांबायलै नै माथो मिनि ट्रेक्टर दब्लायसे एवनो हायाब्ला ओरैनो 1 लिटारजों बिगासे देखायो खिन्थु 1 लिटारजों बिगासे बिराद थाव जाखायो स्ट्रबेरी बिफां दालि बासर मा फिथाइ बेला पाम अइल रिफाइन थाव साबुन कस्मेटिक्स गासैबो जाजोबो बेनिफ्राय दं फिथाइफ्रा खान्थाल थेंक इउ बेला ओरैनो मोजां बिसिनि आरो आबादारिनि खेजुर अइल पाम नैयो खान्थि मखिब्रा मोनसे थाबाय नारें मोनसे थाङासै नामखौ नायनानै लादों आं बुंबाय थालायला तरमुज खख'वा फिथाइया नै फिथाइया खान्थाला गोमोन नामाब्रा खुमब्राया थाइसेनो लाम बुरजा ओंखारगोन फिसा फिथाइया चक्लेट बिफां चन्दन बिफांनि चन्दन बिफां हा माया दामब्रा चन्दन बिफाङा फांसेयाव बेसे गोलैयो चन्दन बिफाङा फांसेयाव अ ओमफ्राय नै फुख्रिया हांसोबो फिसिलायदोंनो नाबो दं खोमा इयाव नाबो दं ओरै नै गय बागाना ओरै आंलाय मा एकदम बरिया जादों गय बागाना हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ नायनो लुगैथारबायलां नायदो हिन्जाव गोदाना बबेनि जाखो हा सबायझार आदसा दे हौवा गोदानालाय फानबारि आदसा दे जोंनि बर'नि गुबै हाबाया जाहैबाय बर'नि हाबाया हाथासुनि हाबा बेयो जाहैबाय हाथाजोला ओमफ्राय बेयाव थागोन हाथाजोलायाव ओंखाम थागोन आरो माने बेयो हाथाजोला ओमफ्राय बे हाथाजोलाखौ जोङो गाम्बारि खामफ्लाय फज'नानै ओंखामखौ जोङो दोननाय जायो आरो माने ओमफ्राय बेयो जाहैबाय हाथाजो बेखौ होननानै बुङो हाथाजो बेयाव खेंगुर गैया दे बर'नि हाथासुनि हाबाखौ नायनोबा नेक्स्ट पार्टआव नेनानै थादो लोगोफोर बाय बाय